आं नोंनि जुलिखौ खोनानानै बिराद गोजोननायबो मोनदों आरो आं गोसोआव बिराद खुसिबो मोनदों, नाथाय आंनि गोसोआ दुखुबो मोनदों नोंनि गोथार जुलिखौ खोनानानै, मानोना आंनि नोंखौ मोजां मोननाया नंखाय नङामोन आरो आं सानाखैमोन जे नों आंखौ नागारनानै गुबुनजों जुलि जागोन। मिजिं थियाखैमोन आं, नाथाय मा होनबावगोन, बेयो मोनसे खाफालनि लिरनाय, जेराव नोंखौ मोननायनि बरादानो गैखायामोन आंहा रजे। दिनै आं नोंखौ बुंनो सानदों जे नों जायखौ जुलि लादों आरो जायजों जुलि जादों, नोङो बेजोंनो मिनि खुसि रंजा बाजा थानायखौ आं लुबैयो आरो नों जायखौ जुलि लादों, नोङो बेखौ दुखु दाहासै सना। नोंनि खाफाल गाज्रि रजे।